YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन एबसुफोरा बायग्लिरि खालामगोन आरो बेसोरखौ बिबार सारहरनो जों थांनो नागिरदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजां नुदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, सब्सक्राइब खालामना हो, लाइकबो खालामना हो, शेयारबो खालाम नोंथांमोन। बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। नै जों ओंखारबोबाय आरो न'निफ्राय नै फिसालायाबो सिखारबाय, सिखारनायखाय ओंखारहोना लाना फैबाय आरो नै बिबार लाबाय, बिबार सारहरनो आरो। बिदिब्ला नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। थांजोब्बाय आरो लामायाव थांसिगोन जोङो बिबार सारनो बरायनो एसे सारनाबो बाय सानांगोनो बिबारा आयौ दोङो long live long live long live long live long live long live थांनानै थाथों थांनानै थाथों थांनानै थाथों थांनानै थाथों जय Long live
सान्दुं गोसाथार आरो नै ओमफ्राय आलासिफोरा इयाव जबाय आरो मानगोनां बिथां आरो बेयावनो सफैनो हानाय जोंनि उदालगुरि जिल्लाफोरनि लोगो गाहायनि आफादगिरि आरो जोंनि मावख'नि आफादगिरि आरो दख'रा आफादनि मानगोनां दैदेनगिरि आरो बे ओनसोलनि बाबुटागुसि गामिनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन बे समावहाय जोङो दिनैनि नैबे रेलिजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोननि नैबे गामियाव फिलेबलेबै मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों दा बे समाव जों दंफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मुस्रि आनन्द दैमारि आं बिथांखौ गिबियावनो सिनायथिनानै खावलायबाय सिनायथिलांनो थाखाय बिथांखि साबायखर बावबाय जोङो मोनफ्रोमबो दख'रायाव मोनफायै जोङो हाबाफारि लाबोदों बिदि सावरायनाय आरो अबेबा दख'राव मोननै जादों नोंथांमोननियाव हयथ' मोननै जागोन कलेजाव मोनसे आरो नैबेयाव मोनसे बिथिं डिमाकुसियाव मोनसे लाबाय पानिरियाव दा जाबाय थादों सोमलिगुरियावहाय खाग्राबारियाव जाबाय हेरगाव कलेजाव जाबाय दहाय जोङो एसे सिगाङाव खैराबारियाव मोननै हाबाफारि जाबाय मोनसे इउएन एकाडेमि आरो सिनाखना हाइ स्कुलाव मोनसे जाबाय अपेनिंआ जोंहा सिनाखना जादोंमोन दा बिनि जोबनाया दिनै मोनावहाय जों आम्बागाव थाहैगोन बेनिफ्राय गाबोन फुङाव आरो बेनिफ्राय जागायना बर'सालायाव गाबोन फोजोबहैगोन जोङो उदालगुरि जिल्लायाव साननैनि हाबाफारि लादों दा बे हाबाफारिनि जि गुबै उद्देश्य बेनि सायावहाय गुवारै बुंफोरना होनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथांखौ खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदि उदालगुरि जिल्लायाव दिनै आरो गाबोन अर्थात 21-22/2022 बे नभेम्बरनि साननैनि हाबाफारि लाना बाइक रेलि खालामनाय बेजों लोब्बा लाखिना नोंथांमोननि टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय कटाकुसि गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव बे हाबाफारिखौ दैदेननाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि आबानाथि सेक्रेटारि बे हाबाफारियाव बाहागो लानाय सासे लेङाइ गाहाय नेहाथारि आरोबाव मावख' नेहाथारि फारियै बाबुराम दैमारि बाबुल बर' आरो सिमन दैमारि नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानाय दख'रानि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि गामि